गिबियावनो बड'लेण्ड निउज 24 निफ्राय अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। मोनसे दुखुनांथाव खौरां। सासे राफोद लिरगिरि, बर' थुनलाइ मुलुगनि सासे गागि लिरगिरि, आसाम सोरखारनि थुनलाइयारि पेन्सन मोनगिरि, समेसरि बान्था मोनगिरि आरो सासे समाज सिबियारि, बाबारि गोजौ फरायसालिनि बारग' एबा आजिरा मोननाय गाहाय फोरोंगिरि आरो बयजोंबो मिथिजानाय मैहुर सल'मानि लिरगिरि धरनीधर औवारी बिथाङा थांनाय मोनानि 8:30 समाव बिथाङा रुंसारि जालाङो। बिथांनि रुंसारि जालांनायाव बर' थुनलाइ मुलुगाव गोबां खहा जायो। जोंनि मोनसे रिपर्ट। धरनीधर औवारी बिथाङा सासे राफोद लिरगिरिमोन। बिथांनि लिरनायफ्रा फरायगिरिफोरजों गोबां अनसायजादोंमोन आरो बिथांनि लिरनायफ्रा जोबोद राफोद एबा गुन गोनांमोन। बिथांनि लिरनायाव समाजारि सावगारिफ्रा गोबां बेरखांदोंमोन। बिथां औवारीया 1975 मायथाइनिफ्राय 1983 मायथाइसिम बोखावजायै बरपेटा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिमोन। बर' रेबग्रा जुथुमनि आगुनि आफादगिरिमोन। बिथाङा समाज सिबिनायाव नांथाबदोंमोन एबा समाज सिबिनायनि हाबाखौ मावदोंमोन। बाबारि गोजौ फरायसालिनि आजिरा मोननाय फोरोंगिरिमोन। बिथांनि जोनोम थावनिया बरपेटा रड लुहासुर एबा आथिखाल बाक्सा जिल्लानि लुहासुर गामियाव 1940 मायथाइयाव जोनोम मोनदोंमोन। बिथांनि सोरजिलांनाय माखासे बिजाबफ्रा जादों 1971 मायथाइयाव फोसावजानाय मोदै खन्थाइ बिजाब, 1979 मायथाइयाव नुजानाय गान्दु सिंनि लाइजाम गांसे सुंद' सल' बिजाब, 1980 मायथाइयाव नुजानाय बयजोंबो अनसायजानाय मैहुर सल'मा, 2004 मायथाइयाव नुजानाय गोथेनाय लामायाव गोदान आगान सल' बिजाब, दासिमबो गामिनि सिमां नुयो खन्थाइ बिजाबफ्रानो मुंख'जाथाव। बिथांनि रुंसारि जानायाव बर' थुनलाइ मुलुगाव सुफुंख' हायै गोबां खहा जाबाय। बिथां धरनीधर औवारीया रुंसारि जानायाव बर' थुनलाइ आफाद, बर' रेबग्रा जुथुम, मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' लाइमोन लिरगिरि गौथुम, बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गोबां बर'नि समाज सिबियारि एबा समाजारि आफादफोरा दुखु मोननायखौ फोरमायदों। बिथां औवारीनि बिदाय बुब्लियाव बर' थुनलाइ आफाद, मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिजों दैदेनजानाय हानजा, बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बासिराम रामसियारिजों दैदेनजानाय हानजा, बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि लेङाइ आफादगिरि मिथु बर'जों दैदेनजानाय हानजाया नुजाथिनानै मान बावो। बिथांनि बिदाय बुब्लियाव गोबां गियानि गुणी सुबुंफोरजों लोगोसे रायजो राजाफ्राबो मान बावो। बिथां औवारीया 72 बोसोर बैसोआव बे मुलुगखौ नागारनानै थाङो। बिथाङा बे संसाराव बिथांनि अनजालि बिसि, 2 फिसाला, 2 फिसाजो, 2 बिहामजो आरो फिसौला फिसौजोफोरखौ नागारनानै थाङो। बड'लेण्ड निउज 24 न'खरनिफ्रायबो बिथांनि जिउमानिसिम मान बावो आरो बिथांनि जिउमाया सोरगोआव आलोगोजोन जायगा मोनथों बेनि थाखाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबो। रादाबा एसेनोसै। नोंथांमोना बड'लेण्ड निउज 24 खौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम। गोजोन्थों।